बे हौवा गोदानखौथ' दामनांगौलै दामनांगौ दालाय नोंखौ आं बहा मोनबावनो दे आरे नै फावदुर लाइजामसो लिरना गालांबाय नोंना हौवा गोदाना जि थगायसुला थकेबासना आयु आयु बेफोरबायदि गोसोबानो थांनो होनबा हागोन नामा गुबुनजों जोंहा नानिनि जिउआ मा जानांगौ फालाय सासे सिख्लानि जिउखौ बिदि बरबाद खालामसै गुबुन सासेनि थाखाय बे बांद्राय गोजानाव ओंखारलांनो हाखायाखैदां बेखौ होसोलांनांसिगोन जोङो बियो ट्रेनजों थांखागोन बे अबायलाय आरो फ्लाइटजों थांनो हालायनो बियो नाथाय दा जुलिया मा जाबावगोन हौवा गोदानानो बिदि खालामबायबा खारबायबा जुदि गुबुनजों आंनि जिउखौथ' बरबाद खालामलांजोब्बाय बियो मादै गुबुनजोंसो खारखुमाबाय आंनो सिगाङावनो मानो खिन्थायाखै बे मानो बुङाखै दिनै जुलिनि दिनावसो बेफोरबायदि खालामनो मोनबाय होमबा नों दुखु दाजा दे फावदुर आं दोङो ना गासिबो थिग जाजोबगोन र' बाहेराव आलासिफोराबो सोंजोबथारबाय दा मा होनना जवाब होबावनोसै हाबायाथ' जानायावनो थांखाला आंनि जिउआथ' गैखाला सेस आंखौ बेफोरबायदि धोखा होगोनखौ आं माब्लाबाबो सानथाराखैमोन साला नोंखौ मोजां मोनफ्लादोंसोमोन नामा बेलाय एसेबांनो मोजां मोननानैथ' जुलिसिम खोथा फैलायलायनानै दाना दिनै हाबानि दिनावसो खारनांगौ मोनथारबाय बियो थुनथुलि आं सहायनोनो हाला आं बोरैबा मोनजोब्बाय आयै नानि दागाब दे दागाब माबा मोनसे जागोन बियो नों दुखु जानाङा बे फाफि हौवाखौ सिन्था दाजा बिनिख्रुइबो साबसिन मोनगोन ना जोङो नोंनि थाखै नाथाय दिनैथ' आंनि फिसानि जिउआ बरबाद जाजोब्बाय बे सासेनि थाखै खरसाबो थांबाय आरो बिनि सायाव हौवा गोदानाबो खारबावबाय हिनजाव गोदान लांफैनो लागाखौबो लांफैदियासै गसाय एबार आंनि फिसानि जिउआ माबोरै मा जाबावगोन आंनि फिसाखौसो जुलि खालामबावगोन बिदिबा दिनै आफा बेफोरबायदि सुनि दिनखौ नुनायनि सिगां आं मानो थैदिया हामालै फावदुर बिदि थैनायनि खोथा गोसोखांनो आरो बेबो बै फाफिनि थाखै हामा नानि सना हामा बिदि रायखांनो फैसायाबो दैयाव थांबाय फिसाजोनि हाबायाबो जाला आं मा खालामबावनो फारसेथिंजाय लासिं सिंबो जानांसिगोन आयु बिदि जागोनखौलाय रावबो सानाखैमोन र' मा मोखां लानानै आं थांबावनो मानसिफोरनि सिगाङाव आलासिनि सिगाङाव गसाय मानो बेफोरबायदि दिन दिखायखो जोंनो नै बेवाय गोसोखौ हमथानानै बेफोर थासारिखौ जोङो मोजाङैनो माबा सावरायनांसिगोन आरो माथो खालामबावनो नाथाय आंनि दुखुखौ दा सोर बुजि मोनदो दहायसो बेसेबांबा खुसिमोन आरो दायो आंनि लोगोनि मेगनाव बेफोरबायदि मोदैल'सो नुबाय आङो हाबायाथ' दिनै जाथारनांगौमोन नाथाय दा सोर खालामबावगोन आंनि फिसाजोजों हाबा आं जिउआवनो आरो जुलिखौनो जाला जायखौ मोजां मोनदोंमोन बेबो आरो आंखौ धोखासो होबायबा बिदि नङालै फावदुर बिदि नङा र' बे सेंग्रायानो फाफि खाथारमोन सोर बेखौ बिदि जागोन ना मिथिगौमोन देनाय दा बे दिनैनि दिनावसो बिदि खालामब्रबबायबा मोनसे खोथायाथ' बे दा जोंहा नानिनि जिउआसो बेफोरबायदि एकदम लासिं सिं जानांसिगोन आरो दिनै एसेबां जगार हाबानि साजिजोबनानै हौवा गोदान लांफैनोल' लागायावनो बेफोरबायदिसो हौवायानो खारना होबायबा खमि दोनदोंमोन दे गासैबो मोजाङैनो मोजां खालामजोबदोंमोन आङो नाथाय आंनि फिसानि जिउखौ बिदि धंस खालामनो मोनबाय हाबायासो दा बहाथो जाबावनो हौवा गोदानाबो गैलाबा नानिनि जुलिखौलाय दा सोरथो खालामबावगोन बेजोंलाय सोरथो हाबा जाबावनो नानिजों दिनैथ' आरो आं हाबा खालामगोन फावदुरजों लावदुम नों आंजों हाबा खालामनो बेफोरखौ मा बुंदों नोंलाय नै आबौ अलंबार फैदो ओंखाम एसे जानोसै बे आंकोला मानो फैबाय थादों जोंनाव आबै आं मिथिगौ नों आइखौ बे आंकोलजों हाबा होनो नागिरदों न' आंनि आफा खालामनो नागिरदों नाथाय बे आंनि आफा जानो हाया आं बेखौ मोजां मोना मिथिगौ आबौ दालाय गोदान सोदान बहाथो मोजां मोननो नाथाय लासैनो बे आंकोलखौबो नों मोजां मोनलांगोन नोंनि आफानिफ्रायबो बांसिनसो अननाय होगोन बियो बुजिबाय ओहो बे आंनि आफा जानो हाया आरो आइया बेजों मानो हाबा खालामनो नागिरदों आबौ नोंसिनि इयुन समखौ नायनानैनो आङो बेफोरबायदि आइखौ थिनदों नोंनि आइखौ साना नामा नों आबौ सना नोंनि जिउखौ साना नोंनोबोथ' आफानि गोनांथि नोंनि आइनोबो माने दाथ' आरो लोगोरि नांगौ जागोन ना आबौ सना जेरै नोंसिनाबो हेपि फेमिलि जालांगोन आबौ सना माब्लाबा आंकोलखौ आं मोजां मोना आबै आरो आइनो रावनिबो गोनांथि गैया आंनोबो रावनिबो गोनांथि गैया जों आइजों हेपि दंखायो नों मानो बिब्दि बे आंकोला आंनि आफानि जायगाखौ माब्लाबाबो लानो हाया मिथिबायना आबै आरो नोंबो खोनासं अलंबार नोंनि नोम्फाया नोंसोरखौ माब्लाबाबो सानाखै दिनैसिमहालागै सानाखै जेबो खालामाखै नोंसिनि थाखाय नों सोरखौ आफा बुंबाय थादों आफानि जायगा लानो हाया बुंबाय थादो खामानियाव फैया नोंनि नोम्फाया जेरावबो दाथ' नोंखौ मुं होनो हादों ना नोंसोरखौ गनायनो हादों जेबो जेरावबो उदाया आरो बेबायदि मानसिखौ नों आफा लिंदों थेवबो आबै आङो बे आंकोलखौबो आंनि आफा खालामनो हाया मानो हाया हानांगोन आबौ
मानो होनोबा नोंनि नोम्फानिफ्राय 10 गुना 4 गुना मोजांसिन बियो नोंखौ जोबोद अनगोन नोंनि आइखौबो अनगोन नोंसोरखौ खुसि दोनगोन जेब्लायबो माथो गाज्रि आबौ सना गोदानावलाय एसेबाबो बोरैबा मोनखागोन ना नाथाय आंखोलजों लोगो जालाय नों बेसेबां नोंजों लोगो जानो लुगैयो बियो नाथाय आं रावखौबो लोगो जानो गोसो गैया आरो बे जोंनाव दाफैथों आबै आं मोजां मोना आइ डोन्ट लाइक आबौ अलं बिफाखौसो नोङो गोसोखाङो मोनथिगौ गोसोखांगोन थेवबो नोङो बिफाखौ एसेबांबो बाख्नायनाङा आबौ सना नोंनि नोम्फाया नोंनि थाखाय जेबो खालामाखै नोंसिनि थाखाय सोरबा खालामनो नागिरदोंबा नै जोंहा आंनि जावैसो जानो गोनां जावैसो गोदानासो खामानि गैया बे साना नोंसोरखौ ना बियो गावनि नाम होनानै गोदोनो माथो गनायनो हायोमोन जुदि एसेबां अननाय दंमोनबा नोंसिनि फारसे साननाय दंमोनबा नाथाय नङा बिहालाय मा नै माथो हाबायाबो गैलानो बायबायनो बेना हाबाखौथ' आं हरगोन आंनि फिसा हिन्जावखौ आरो मोजां संसार जानानैबो देखायनांगोन आंनि आइ सनाया आंनि आबौ सनानि थाखाय आबौ नोंबो मोजां मोनलांगोन दे नोंनि नोम्फा गोदानखौ बिसिनि थाखायनो बेसे सानबाय बायो आङो नाथाय नोंसोर आंखौसो उल्था गाज्रि मोनोना देनां नोम्बैयाथ' थैनानै थांगोन दे नाथाय नोंबो माब्लाबा समाव जुलि जागोन आबौ बिहामजो लाबोगोन नाथाय नोंनि आइया बेहा उनाव मा जागोन बेनोबोथ' सोरबा नङा सोरबा लोगोरि नांगोन ना आंहा साननाय दं गासैनिबो फारसे नोंनि नोम्फाया थैबाबो मोनसे खोथामोन नाथाय नङा बे जिन्दायैनो दं नाथाय नोंसोरखौसो गनायफेराखै आंनि आइ फिसा हिन्जावाबो फाग्लि बायदि जानानै थाबाय नोम्फानि अननायाव नाथाय आं बेफोरबायदि अराय जिउ बेखौ बिदि खस्थ'यै थानो होआहाय जि जाबाय जोबनानै थांबाय दा गोदान जिउआव खुसियै थानो हाथोंसै आंनि फिसा हिन्जावा जुदि जेबो उसुबिदा गैयाबा आङो फाउदुरखौ जुलि खालामनो सानो नाथाय बेफोरखौ मा बुंखो नोंलाय लावदुम हाबाया बिदि जाब्रबनो होनबानो हायो नामाहाय नोंजोंथ' जेबो रायलायनायानो जायाखै रादायबो खानाय जायाखै माब्रै नों जोंहा फाउदुरखौ हाबा खालामनो सानखोसै नंगौ नाथाय जुदि नोंसोरो मान सनमानखौ सानदोंबालाय आं नोंसिनि मान सनमानखौ लाखिनो हायो मा नाथाय नोंजोंलाय मारै हाबा होब्रबनो हानांगौ जाखो फाउदुरखौलाय दा नोंसोरसो मा सानो आं गासैबो खोथाखौनो मोनथिजोब्बाय आरो मोनथिनानैनो आं बेफोर गासिबो खोथाफोरखौबो सानजोबदों फारि फारि नाथाय बे बोरै जानो हानो जोंहा फाउदुराथ' नोंखौ दा नोंसोरसो मा सानो आंथ' लाजियालासे गासिबो खोथाखौनो बुंजोब्बाय जुदि नोंसोर आंखौ फोथायोब्ला आं फाउदुरखौ हाबा खालामनानै बेजों मोजाङै मोजां संसार जालांनो सानो आरो हानायमानि बेखौ खुसियैबो लाखिगोन आङो बे आदा लावदुमा मा जालाबायखो बे फाउदुरखौ मानो बेफोरबायदि बुंखो दिनै जेनेबा सानसेयावनो दानसोनायनिसो जाबायलै नाथाय लावदुमा मारै बेफोरबायदि खोथा बुंनो हाखो टुनटुलि बेनोथ' आंबो सानबाबो साननो हायासैलै दा जे जाथाय जाबाय जोंहा फाउदुरजों बेयो मानो बिदि जाखो मानि थाखाय मानो बिदि हौवा गोदाना खारलांखो बेखौथ' आं जेबो बुंनो रोंला नाथाय जाथायाबो बेबायदि जाब्रबथाय जाबायबा लावदुम नों आंखौ जुलि खालामनो आं मिथिगौ फाउदुर आंनि खोथाखौ खोनानानै नोंसोरो गोबां सोमोनांदों नङासै नाथाय बेफोर कन्डिसनखौ नुनानै आङो गोसोआव जि मोजां जागोन बायदि बेखौनो बुंबाय दे आरे अब्लाबो नों मारै जुलि खालामनांगौ दे फाउदुरानाथ' नोंखौ मोजां मोनो आदा लावदुम ना नों फाउदुरखौ मोजां मोनो बेफोरबायदि समाव नों बेफोरबायदि खोथाखौ बुंनानै मिथिया मानोदि आंनि गोसोआ एसे रेजें मोनदों नाथाय बेवहाय माब्रै जोंहा लावदुमजों हाबा होनांगौ जोंहा फाउदुरजों बेजों मा मोजां संसार जानो हागोन ना सानैबोथ' गोसो थोलायाबो गोसो थोलायनानैबो बहाथो आरो मोजां खामानि मावलांखो जावैसो जानो गोनाङा नाथाय हनै जोंहा गामिनिनो सिनायखानाय मिथिखानाय लावदुमा जे आंनि फिसाजोखौ जुलि खालामनो नागिरदों दिनै सिगाङावनो फैनानै डाइरेक्ट जोंनि सिगाङाव बेफोरबायदि खोथा बुंफैदों बेबो बै समाव जेला आंनि मान सनमान जोंनि गासैबो थांजोबसिगौमोन दे बिदिबालाय लावदुम आङो दिनै नोंनि आंजों हाबा खालामनो नागिरनायखौ आं एक्सेप्ट खालामो मा नों आंजों थारैनो जुलि खालाममारगोन ना जुदि नों राजि जायोबा फाउदुर आं आंनिजों थारैनो जुलि खालाममारगोन दे अब्ला आं दिनै गासैबो सानै हयैनो बुंखाबाय आंबो नोंजों जुलि खालामगोन आफा मा सानदोंमोन बेलाय जाय आंखौ हाबानिसिम बेफोरबायदि सफै होनानै आंखौ गालांनानै गुबुनजों खारबाय बेफोरबायदिनि थाखाय आं मानो गाबबाय थानो नांगौबा आं दिनै दानो लावदुमजोंनो जुलि खालामगोन जेराव लावदुमाबो आंखौ जुलि खालामनो राजिखाबालाय आरो जोंनि मान सनमान बेफोर थांस्लायस्लाय जुलि खालामनायानो साबसिन ना आफा ना मा होनो नोंसोरो फाउदुर नोंबो फिसा नोंदे दिनै जोंनि जिउआव इसोर बायदि जानानै फैबाय फिसा आदै दिनै आंनि मान सनमान थांनायखौ नोंनो रैखा खालामनो हासिगोन दे आंनि मान सनमान थांनायखौ आंनि फिसाजोनि मान सनमान थांनायखौ नोंनो रैखा खालामनो हासिगोन फिसा नोंनो रैखा खालामनो हासिगोन दिनै आदै बेफोरबायदि दा बुं
फावदुराय नुखा खोनाखा लावदुमा जोंहा गामिनिनोखा नों बेजों जुलि जाबाबो जेबो दुखु मोननाय नङा उननि समावबाबो नोंखौ खुसियैनो लाखिखागोन बे आं मिथिगौ आंहा फोथायनाय दं आइ जेबो प्रब्लेम गैयाबा नोंबो लावदुमजोंनो जुलि जादो जागोन आफा आंबो आरो लावदुमजोंनो जुलि जानोसै रावखौबो नेना थाला आङो नागिरनोबो दरखार गैला रावखौबो आयु हाबाब आदा लावदुमा बिदिबा दिनै फावदुरनि इज्जत मान सनमान गासैबो लाखिमारसिगोन दे आदाया मोजां मारलै सिबाय अन्थाव बाथावनो नाथाय एसे आङो बोरैबा एसे सन्देह दं आरोना आदा लावदुमा मा फावदुरखौ फसायखुमायोमोन नामालै गोसो सिंनो बोरैथो बिदि आं हाबा खालामगोन होनना लानो हाखो दे माने हाबा खालामनाय बुस्थुआथ' जोबोद साननो गोनां बाथ्रा ना जेन'बा फावदुरनि येस बुंनायखौथ' आं एसे मोनदां हादों र' मानो होनबा दुखुजों जाबजों मान सनमाननि खोथा साननानै माबा माबि साननानै येस बुंदों जानो हागौ दे नाथाय आदा लावदुमा थारैनो अननो ओंखारनानैसो जुलि जामारखो ना गोसो सिङाव थिं फसायखुमायोमोनलै बाब्रे अखाफोरखौ नुयैया जि गोबाव जाबायमोनलै आंबो फैबाय थानाय जायासै बिथिं दिनै हाथायाव फैनायनि नामैनो अखाफोरनि दखानाव बिनि दखानाव माबाबो जेनेबा बेथ' मावोना बेहाय बिनि दखानाव साहा लोंलांसैलै दिनै फैदोंना फैयाखैसो रा माथो नुवाबोलै ना सिङावसो माबा साम'सा माबा माबि एवलाबायदोब्रा मादैलै मा जाखोब्रा एवनाय सावनायफोरालाय अखाफोर जाबायानो नै मा जानोबा दिनै हास्लाबा जाथारबायहाय एसे लेटबो फैबायना आं न'निफ्राय कास्टमाराबो फैबावबायसोलै जाव दाना आच्छा मा जाखोब्रा अखाफोर आयौ नै मिहि माथो नोंसो औलै नोंखौ गोसोखांना फैदों आङो हा गोसोखांनो गोसोखांनो माने नोंनि दखानाव फैया गोबाव जाथारबायना बेखौनो होनबायरा नोंनि आखाइनि पक'रा सावनाय साम'सा सावनाय गोथाव जाथारो माथो नंगौ नामा औथ' आरोलै खनसे आं लांनाया आयाबो गोथाव मोनदों आफायाबो आबैयाबो सब थारिफ खालामजोबदों मालायसो होमबा दिनैबो लांबावदो ना लांगोन मानो लाङा जानो दखानाव फैबाय जेला आरो बेबो नोंनि आखाइनि सावनाय जागोन दे पेकिं खालामनानै हरबानो जाबाय पक'रि 20 थाखासोनि हरदो आरो सिंग्राखौ हरबानो जाबाय दे माबा 30 थाखासोनि दे जागोन ओमफ्राय जिरायथ'नानै दासो गुदुं सावबाय दङ जासिगोनानो औ दे जागोन आंबो हाथायावनो फैदोंमोन बेखायनो सानबाय कि दिनै नों दखानाव हाबलांसै मोजां जाबाय दे फैनायानो ओमफ्राय बैसागु खाथियावनो मा एथ' सिरिलै आंनो फनबो हरासै माथो नोङो नाथाय बुंनो थाङोब्ला मानो हराखै सानबाय दंमोन आं हरबाबो आरो दसेल' रायलायो नालाय आं सानबाय कि गाज्रि मोनगोन खोमा नोङो बेखायनो हरलायलाङासै आङो नों हरनायखौ नेदोंमोन आं हरबानो जायोमोन ना आङो इदिनोलै बेयाव खामानि मावलाय बैयाव मावलाय आरो एम्फौनि आदार लायलाय माबा माबि बिदियावनो एम्फौनि बिलाइ लायनाय माने खम जारला न'आव बेस्थ' जाबाय थायो मोनायावसो सहैयो न'आवबो 8थासो 9थासोआनो जालाङो ओमफ्राय बिदिनो आरो खामानि थानायावनो मेंनायजोंनो माला उन्दुलाङो फात्ताखौनो मोना नोंथ' बिदिबा जोबोद माने खस्थ' खालामगासिनो न' जोंहा फावदुरनि हाबानि हिनजाव गोदाननि लावदुमजों बाजै गोदाननि फावदुर नुदोंना बेसेबा समायखाबायहाय नोंखौ सिन्दुर फुननायजों हिनजाव गोदाननि महराव नंगौना थुनजुलि औथ' आरो आदा लावदुमजोंबो जोबोद समायखाबायहाय समायै बेखौथ' आं मिथिला जायखिया दिनैनिफ्राय आंनि गोदान संसारा सुरु जाबाय आरो आंथ' बुङो नोंखौ बेस्ट अफ लाक जेब्लायबो जिउआव मोजाङै मोजां संसार जालांनो हाथोंसै लोगो थेंक इउ स' माच थुनथुलि नाथायबा जेरैबायदि सानदोंमोन बिदिथ' जायासैना फावदुर हास्थायदोंमोन सोरखौबा दा आरो हाबाया जाबाय सोरजोंबा हास्थायनाय मानिलाय बहाथो मोनजोबो देनाय थुनथुलि हाजारखि नों गोसोथोआ थेवब्लाबोथ' खाफालाव गैयाबालाय आरो मा आरो जाय मानसिया आंखौनो एसेबो सानालासे बेफोरबायदि आंखौ एंगारनानै थांबाय बेनि थाखाय आङो माने एथ'ग्राब दुखु जानानै थानो दे नांगौबा आंबो गुबुनजोंनो मोजाङै मोजां संसार जाना दिन्थिगोन नों मोजां फेस्लाखौनो खालामबाय दे लोगो आरोलाय बेफोरबायदि हौवाखौथ' गलि मारो बाथो सानसेबाबो फस्थायगोन बियो जाहैबाजों थाम्फै मुलि लोंनानै थैनो नागिरलायग्राखौसो सानसिनदोंना बियो औ माथो बुंबावनो एबारनिफ्राय आंनि जिउनि लोगोरिया खालि लावदुमल'सै आरो गुबुन जानो हाला दे फावदुर आंबो नोंखौ माने बेफोरबायदि गोदान संसाराव नुनानै साबसिन मोनबाय गोसोखौ दायो नङाबा दहाय एसे बोरैबा नांथारबायमोन आदा लावदुमाबो नोंखौ खुसियैनो लाखिखागोन बियो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय थाबानो मानो सुखि संसार जाया जानो दिनै थुनथुलि आंबो मोजां खुसियै संसार जालांनो नाजासिगोन
आयु हौवा गोदाना सोलायबालाय मा जानोसै अब्लाबो दिनै हनै जोंहा फाउदुरखौ लावदुमजों समायफ्लेथारबायहाय थारैनो नंगौ लावदुम बाबुआबो हाबा खालामनो नागिरनायानो मोजां खालामबायहाय हाबायालाय हाखु दाखुसो जाबाय र' साननोबो सम मोनासै सानस्लाबनायबो जायासै थेवबो मालाय हनै हौवायाबो लायोबा हिनजावाबो जेबो उसुबिदा गैलाबालाय हामाथो बैफोरबायदि गाज्रि मानसिनिख्रुइ बेनो साबसिनहाय एथ'बांबो मानो खस्थ' खालामबाय थायो दे जागोनथो माखौ मेहेर सोरथो खामायना होफैगोन आरो मिथिगौना गेसआबो जोबनानै सोनोनो हायाखैमोन बन लायबायसो दंमोन आङो अखाबो बोथोर सफैथानसैना न'आवबो बन गैया खन हैनानैसो लायबाय दंमोन आं नाथाय सासे जोंहानिनो सिनायनाय मोजां आंनि लोगोआ बिसो गेसखौ सोना होलांबाय दे लोगो सोर लोगोलै दङ सासे जोंनाव फैबाय थांलाय फैलाय खालामो आरो लोगो दङ सासे आंनि बा ओमफ्राय हौवाना हिनजाव जाखोलै सेंग्रायानो मानसियालाय सेंग्रा बयफ्रेन्डसो नामारा बा ओमफ्राय नों आंनो खिन्थानो हाया जाहैबाय आं माने नोंनो होफैनो हायामोन नामा अखाफोर आयु बिदि नङा मेहेर ओमफ्राय आङो माबोरै बुंहरगौमोन दे खिन्थाबा मा जायो नोंहा नोंना खुगाया बरफ जमिनानै दंमोन आरो नङा जेनेबा आं मा नों गावनि लोगो सेंग्रानोबा खोन्थानो हाबाय ओमफ्राय आंनो खोन्थानो हायासै आं मा नोंनि सेंग्रा लोगो नङा नामा मा आं बोराय आरो आं नोंनि गार्लफ्रेन्ड बिदिथ' नङा मेहेर थेवबो बेनोबो आं खिन्थायाखैथ' बियो बोरैबा मिथिबाय ओमफ्राय लायना होलांथारबायबा उनाव हरफिनगोन बेनोबो फैसाखौ देलै दे मालाय आंथ' नोंनि न'नि मानसि जाबावथारोलै नाथाय मालायनिसो खिन्थाबावो आंनोलाय बहा खोन्थाखाया बिदि नङालै मेहेर र' दे र' आङो साम'साखैसो नायनि सिंग्राखौ र' नों दखानाव सिख्ला मोना आरो सिंग्रासो मोनोना नोंबोसैना दसे जिरायथ' साहा जान'नि ओमफ्राय सिंग्रायाबो जाखासिगोन बिखाख्लाब मोनलायलायोलै माथो दाना थोद अखाफोरजों रायलायबा बिदि जाफेरामोन जेनेबा नाथाय बे सोरनिबा नाम मख'नाय लोगो लोगो बोरैबा मोनबाय माथोलै बयफ्रेन्डआनो जाखागोनदां संसाराल'सो मोजां जानांगौहाय आब' नों माथो होनो नंगौ बिनानाव संसारा मोजां जाबानो जाबाय बिनिख्रुइबो बांसिन जिउनि लोगोरिया मोजां गोसोनि जाबानोथ' जाबायना बेनोथ' आरो दे दाबो जेबो नंला इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै मोजां जुलियाबो जानानै थांबाय ओम स्वाहा दे आदैमोन दिनैनिफ्राय बिसि फिसाय मोजाङै मोजां रुजु रुमु संसार जालांदो दिनैनिफ्राय नोंसोरादो गोदान जिउआव आगान होनो थांबाय दावराव दावसि जायालासे सानैबो मोजाङैनो अनलायनानै संसारखौ जालांदो थारैनो आं फोथायनोनो हामारासै दे फाउदुरखौदि आङो जुलि खालामबाय बियो आंनि जिउनि लोगोरि जामारबाय आं सिमाङावबो सानाखैमोन जे आङो फाउदुरजोंनो जुलि खालामगोन होननानै जायखौ हास्थायदों बेजोंनो नाथाय बे सिमां नङा बेयो लावदुम मोगथांसो नोंदि आंखौ हाबा खालामनो थाखाय राजि जागोन सानाखैमोन नाथाय आङो वादा खालामो नोंखौ जेब्लायबो आं नोंखौ हानाय मानि खुसि लाखिनो नाजागोन दे फाउदुर जायखौ मोजां मोनदोंमोन बेजोंथ' जुलि जायासै आङो नाथाय अब्लाबो जायजों दा हाबा जाबाय बेजोंनो आङो संसारखौ जालांनोसै साना हसिया आङो डाइरेक्ट हाबाथ' खालामबाय नाथाय मिथिया आंनि फिउचाराव मा जाहैगोन थेवबो आङो आसा खालामो जे जेबो गाज्रि जाया होननानै फारसेथिं आफानिबो मान सनमाननि खोथा दंमोन आरो आंनि हौवा गोदाना जायजों हाबा जानो नागिरदों बेनो बेफोरबायदि खालामबायफा आंबो जेबो सानस्लाब हायासै लावदुमनि बुंनायजों साबजों ओरैनोबाबो गामिनि खा लावदुमा मानोलाय गाज्रि जानो मोजाङानो जागोन दे बेफोरबायदि हाबा नुब्ला गोसोआनो बोरैबासो मोनखाङोहाय थुनथुलि आंनाबो गोदोहायसो इन्ट्रेस्ट नाङोमोनहाय नाथाय दा मालायनि हाबायावनो जिरायबाय सानना गोजोननाय लासाबायसै आङो बारा इन्ट्रेस्टथ' नांला थेवबो मा बुंबावनो आरो जुलि होननायनिफ्रायनो आंनि माबायानो गोसोआनो सोलायबायलै बे सानमावजि बुन्दानि थाखायनो